हाय लोगोफोर खुलुमबाय। नै आं खान्थाल बेगर रुनानै लाखाबाय। नैबे सामब्राम गुफुर बानलु हानानै लाखाजोब्बाय। दा खान्थाल बेगरखौ एवनोसै। दहायनो रुनानै लाखाबायमोन आङो। खुमब्रा खानोसैलाय नै दाउ बेदरजों जानो। दाउ लकेल लाबोदों। फिसासिनखौ खादो। नै ओरैजायनिखौ खाफैदोंमोनदां आइया नै बिजाय नै बिथिंहाय बेथिंहाय जालनायाबो देबबाय। बेनो थिग जाबाय। मुदुफुल बिबारखौबो खानांगौमोन जोंहा। नैबे थाइगिर बिफां जा फिथाइ दङ। हाननोनो हाया गोजौथार। दाउ लकेलजों खुमब्राजों जानोसैलाय नै। नैबे मोदोमखौहाय खुमब्राजों संनोसै। नैबेखौ एवनोसै। नै जोंना दाउ ग्रेभिया मोनबाय। आं संनायखौ मोजाङै दिन्थिजोबनाय जायासै। दा नै आं रेडि लाखाजोब्बाय। खान्थाल बेगर रुनानै एवनाय, ना फ्राय, दाउ एवनाय एसे, ओमफ्राय नैबे खुमब्रा दाउ। बिदिबा आं जाग्रोनोसै लोगोफोर। आरो आंना बानलुजों सामब्रामजों बांसिन थाखायो ओंखाम जाबाथाय। आंना ओंख्रिखौबो थोरसियावसो लालाजोबनो लुगैयो। बिदै गोनांखौल' खुरैयाव लानो लुगैयो। आंहा ओंख्रि मोननै मोनथामबाथाय अबेखौ जाग्रोनोसो जायो आन्दायोसो ओंख्रि बुरजाबाथाय। आं खालि बे खान्थाल बेगरखौल' रुनानै फ्राय खालामदों। गासिबो आइयासो संजोबदों। खुमब्रा दाउ एवनाय गासिबो जोंनि आइयासो संजोबदों दिनै। जानोसै बिदिबा आङो। नायलांदो आंनि भिडिअखौ जोबजासे लोगोफोर। आरो जाय गोदानै नायदों अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार खालामनानै होदो दे लोगोफोर। जि गोथाव जाखादोंना लोगोफोर ओंख्रिया। खुमब्राया बिराद मोजांखा खैसिब खैसिब। दाउ लकेलजों खुमब्राजों गोबावखासैमोन जायैया। दाउ बिखा नै जानोसै दाउ बिखाखौ। ओंखाम लाबोलाय आं एसे। ओंखाम लाबावबायसो आं नै लोगोफोर।
गोथाव मोननानैनो ओंखाम लादेरलायबावबाय आं दिनै। बयनिख्रुइबो बिमानि संनायखौ गोथावसिन मोनखायो आङो।